जामिनी कुमार नार्जारी बिथांनि ब्रैथि रुंसारि सान बे रुंसारि सानखौ धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बोखावजायै लखिमपुर जिल्ला बिएलटि अनसाय आफादनि बानजायनायाव दिनै जानानै थाङो। जोंनि ओनसोलनि गोबां माहारियारि आफादफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो आरो गाहायै जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल मानगोनां बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैयो मैखोमै। बेखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे लेभेलसिम लांनो नागिरदों मानोना बिथाङा जिहेथु थुलुंगा होगिरि मानसिखौ खैफोदाव गोलैनायखौ बोखांनानै हेफाजाब होनानै बोरैहाय मानसिखौ थिग खालामनो हायो बेनि सायाव खामानि मावबोनाय। बिथाङा खालि सासे फोरोंगिरिल' नङामोन, बिथाङा सासे समाज सिबियारि, बर' थुनलाइ आफादनि मोनथाम टार्म्सनि बिथाङा नेहाथारिमोन बङाइगाव प्राइमारि कमिटिनि। आरो बेजों लोगोसे बिथाङा 1978 मायथाइयाव जिहेतु बर' बिजोंनि सोमावसारनाय जादोंमोन, बे सोमावसारनायाव पुलिसजों बुजानायजों लोगोसे बिथाङा जोबथेसालियावबो जेल जानांदों। आरो बिथांनिफ्राय जों जायगानि सुबुंफोरनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला आरो बिथांनि सायाव लिरबिदांफोरखौ फरायनानै जों मिथिनो मोनदों बिथाङा सासे मोजां सासे आबादारिमोन आरो बिथाङा बे बनरगाव ओनसोलाव बिथाङानो गोनोखो आदबजों खामानि मावजेननाय आबाद मावजेननाय सासे सुबुं। आरो आबाद होनोब्ला जों मिथियो सुबुंनि जिउ थांनानै थानायनि जिथु धाराजों लोगोसे गुबुन गुबुन जिब जिबिखौबो आबादनि दारै जों हमथानानै लाखिनो हायो, फोथांना लाखियो आबादा जिहेतु। आरो आबादानो जाहैबाय बयनिफ्राय गोजामसिन बिगियान। आरो बेखौ खोब गोसो होनानै बिथाङा मावोमोन। बिथाङा हाल खदालजों मावनायजों लोगोसे पावार टिलारजों बिथाङा बे जायगायाव बाहायजेनदोंमोन। पावार टिलारजों बाहायनायनि उनाव बिथाङा हाख'वा मोननानै ट्रेक्टरबो बाहायदों। बै समावनो बिथाङा बनरगाव ओनसोलाव गिदिर ट्रेक्टर लाबोनानै गोबां दाहोना रुवाथि ग्रोम ग्रोम लानानै आबाद मावनानै बारियाव मैगं मावनाय, माइ दुब्लियाव माइ आबाद मावनाय, सबाय बेसर बायदिसिना मावनानै बुंनो थाङोब्ला क'क्राझार टाउननि खावसे हाथाइखौनो आवग्रिनो हादोंमोन होननानै बयबो बुङो थारमाने बे ओनसोलनि सुबुंफोरा। दा बेखौ नोजोर बोनानै जों खौसेथि बर' सुबुं आफादा एबार मोनसे थांखि लादों। जोंनि फैगौ जिबिला कनफारेन्सफोर जागोन बिथांनि मुङाव, थुलुंगानि फुंखानि मुङाव मोनसे सासे मोजां आबादारिनो जों बान्था होनायनि मोनसे थिरांथा लादों बिथांनि मुङाव। मानोना आबादारिफोरखौ जोंना बारा सनमान होनाय जाया। आबादासो गिबि नङा होमबा? आबादासो जोंखौ जाहोयो, जिबिखौ फोथांना लाखियो, जिब जिबिखौ। मात्र आबाद मावनाय माने खालि सुबुंखौ फोथांना लाखिनोल' नङा, बेयाव दाउसेन दाउला जिब जुनार गासैखौबो फोथांना लाखिनायनि मोनसे आदब बियो नङा होमबा? आरो आबादखौ दिनै मोनथाम लेभेलाव जों बुंनो हायो। असमियावबा बुंगोन उत्पादित, औद्योगिक आरो बानिज्य। थारमाने दिहुनथाय, मेसिनारि जिथु माबा बहायनाय आरो बेखौ फालांगिसिम लांनाय। बे सिन्थाखौ थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारिया सिगाङावनो साननानै मावबोदोंमोन। थारमाने बिथाङा दिहुनथायदोंमोनबो आरो आबादखौ मावनो बिथाङा दाजेमफोर मेसिनफोर बाहायदोंमोन आरो बेखौ बिथाङा फालांगिसिम लांदोंमोन। थारमाने आरो दिनैनि दिनाव बेखौ खालामबासो जोंनि माखासे सुबुंफ्रा जेब्ला खामानिनि आंखाल, खामानिया थिसनजानाया जागोन आबादनि दारै। आरो आबादा जुदि थिग थागै सोलिनो हाबासो हादोराबो जौगागोन आरो हारियाबो जौगागोन। बेनिखायनो जों बे बाथ्रा मानसिखौ साननानै बिथांनि मुङाव एबार कनफारेन्सआव मोनसे थुलुंगानि फुंखा हिसाबै, थुलुंगा हिसाबै मोजां सासे आबादारिनो बान्था होनायनि बाथ्राखौ जों सानदों। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं।
बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुएट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।